बेखौ देग्लाय जों बे बोसोरसेखौल' खुंनानै बोसोरथाम थायोबा बे जागोन ना जाया? जाया फिसा दिनै सैथोखौ खुंथारनांगौ अब्ला जाया मोनसेल' खुंनानै माबोरै जानो सोब खामानियानो सोबानो दिनै सैथो फिसाफोर बिदिजों जाया दिनै सैथो खुंनानै दिनै सैथोखौ थानांगौ आरो दिनै नङाबा जोबनो गैयै सिबिनाय खुलुमनायाबो मोजां जानांगोन बयबो सांग्रां जानांगोन खौसेथियाव जानांगोन बयबो रायजो राजाफ्रा सिबिनो खुलुमनो दाबाव फिसाफोर नोंसोरो अराय समबो सिबिनो खुलुमनो सांग्रांथि जानानै साखा फारा सोरनिबा न'आव खुलुमा सिबिया सप्तायावबो खेबसे मासावबो खेबसे सावि दङ फिसाफोर बिनिखायनो नोंसोरो मोजाङै मोजां दानि जुगा माबायदि खैफोद खैदां गासिबो बेमार आजार गासिबो जोबनो गैयिजों आरो गोदोनि जुगा गैला फिसाफोर दानि जुगा दस्रा जाबाय बेखायनो दानि जुगाव आं मा बुंबावनो फिसाफोर सोंदो बे समाव सोंदोरा आइजो माहारिया मोजाङै मोजां स्ट्रं जानानैसो सिबिनांगौ बोसोरथाम थिनि बोसोरखौ खुंनानै नोंसोरो मा बिनानै ला थिनि बोसोर जेब्ला फैगोन अब्लासो नोंसोरो बेखौ बिनानै लानो हागोन थिनि सैथोखौ खुंनांगोन दे